मिथुन ओमफ्राय दानोसो लाइभ हो सार दैथुन दानिसो लाइभ फैदोंमोन माथो नोंलाय दोनबायबो खम जारला बा आंनि दिङानि कमेन्टआ मोनसेयाव नुवा नाङालै गिदिरखौ हर ओरै कमेन्ट लिरग्रायावहाय मोनसे फिसा गल दंना बेयाव थुबा गिदिर फैयो आरोना बेखौ हर आरो दैथुन सार स'जायालै ब्लु होबासो स' जायो आरोना आंनिया रावनावबो हाबनो हाया आरोना अके गोजोननाय थाबाय दिङा फंबाय औ आदा लाइक डन कमेन्ट फराय अ दे फरायगोन र' आं एसे बिजि आदा ना मा होनो दैथुन आदा जयन्त बर' हाय हेल' गुड इभिनिं मोसौ खादों कमेन्ट फराय फंबाय होनदों औ आदा फरायगोन दे फरायगोन र' एसेनो थांदोंमोनलां बावलायलांबायसां खम जारला सासेना एमबि गैला बोरै फैबावगोन बेलाय मा खालामखो नोंनियावसो दंहैयोमोन न'आवनो दं मोसौ खादों आं नै दासो मोसौ खानानै फैदों स'जायाखिसै नामा र' नंगौ हनै फैबाय माथो खोनादोंना खोनादोंना खोनायाखैथाय अके जादोंना आयौ सोर फैखो वान नाम्बार फुल स्टप हेल' खोनादोंना खोनादोंबा खोनादों होनदो खोनायाखैबा खोनायासै ना मा होनो ओमफ्राय जोंहा मा होनदों जोंहा फंबाय होनदों लाइक दन फंबाय वान थेंक इउ कमेन्ट फराय फंबाय होनदों बहामोनलाय आंनिबा गुड नाइट आदा होनदों नाइट जाबायबो आरोना आदसा दे लाइक होआखैबालाय आदा गुड नाइट होनदों आदा सार माथो डाइरेक्ट दाना एलबि आव होनदों मिथिया थब्ल' होनदों जोंथि सना नों फैबाय आरोना गोजोननाय थाबाय सना मानो कल
हरासो दाखालि होनदों बिजिमोनलै आङो बाजाराव थांदोंमोन आं दहायबो बिराद बिजिमोन ओमफ्राय नै दासो बारिनिफ्राय फैदों मोसौ खागासिनोसो दंमोन आं ओमफ्राय रायज्लायनोसै होननानै फैबाय दा हरगोन आं खोनाबाय आइबो दंना न'आवहाय दा एलबि दोनबा लाइभ दोनबा हरगोन आं दे दाहाय हरगोन आङो बिजियाव दंमोन नालाय ओंखायनो हराखै आरोना खोनाबाय दा हरगोन आइयाबो दहाय बाजाराव थांदों आंबो साइकेल सालायदों ओमफ्राय नुबाय आङो मबाइलखौ लांफैयाखैमोन ना दा हरगोन आं हर होनदों औ हर होनदों औ दा हरगोन आब' दे खोनादोंहाय होनदों दे खोनादोंना दे माथो होनदों औ हरदों दा हरगोन आब' दे आं दे आङो माने बाजारावहाय थांदोंमोन आइयाबो बाजाराव था फानहैदों रावबो गैया ओंखामबो संग्रा गैया आंनो माइरं जावनांबाय आंनो संनांबाय दहाय बिदि जादों बिसोरबो गासिबो थांबाय आरोना बाजाराव फंबायमोनहाबो दा आंनो संफैनांबाय ओंखायनो हरफिननो हायाखै आं दहायहाय ओमफ्राय बारियाव थां मा खालामदों दा ओमफ्राय मा थेंकिउ अके थेंकिउ मा खालामदों आब' ओमफ्राय दा हरगोन आं दे आं मोसौ गलि ओमफ्राय मा होनदों मानो मेसेजखौ दानखो आब' दाननाङाब्रा दानखो आब' दाननाङाब्रा मेसेजा थाथों जेबो नङा ओइ समायना दानि नोंनि एलबि आव कमेन्ट सहैयासै आं जोबोद दिगदार मोनदों हाय होनदों नोंना ब्लु गैयामोन खोमा एल बि आवबा ओमफ्राय कमेन्टखौनो मानो दानखो कमेन्ट दानाङाथ' जिखुनु कमेन्ट थानांगौसो दानाङा गाज्रिब्लाबो मोजांबाबो साइद होनदों आं रिप्लाय होना गोबाव जायो हा मा खालामबाय दङ गल गल जादोंलै थब्ल' होनदों औ गल जादों नोंलै थब्ल' होनदों औ गल गल जादों नोंना थब्ल' जादोंथ' आरो आथिं सुनां र' आं आथिं सुनि थसा सारसो थसा दा सियाल फैलाबायोबा माजों नायनांगौ नों ओंखारबायबा आं दोननोसैलां होनबालाय दोनसैलै आं दे नों ओंखारबायबा दोनसै आं दे होमबालाय लाइक दन अके दे होद आं दोननोसैसोमोनलां ओंखारनाय होननायखाय टाइम मोनला नामासो नंदों आं बेखौनो आं आथिं सुग्रोनि हरलाय दे माब्लाबा एलबिखौ होब्ला बिदि दा खालाम समायना ओइ जयन्त आदा बोरै जादों ब्लु गैयाबा हाबनो हायालै दानि जुगाव मिथिबायना जोंहा हनै जोंहा सारा सार नमस्ते नमस्ते सार जै हिन्द नानि होनदों औ बैलाय नानिया मा ओंख्रि संनो लादों न' हाबबावदों सोरथो आदारा मोनाखै अरा सुबाय थानांगौ अर सायनानै अरा सुबाय था अर थांनांदों ओंख्रि मैगं खालायनो आङो माबाया हाबखोमायो माया अमाया ओइ ओरै दोन दै गैया बायहाव बैयाव नै बावसो लाबोदां अमा खोग्लैयो
आं बैयावसो फुदुंबाय नै बेखौनो गल गलसो जाबायना रा जोंथि खम जाला नेटआ बेयाव नाङा ओमफ्राय र' अबाव थायामोनलाय कमेन्ट फरायनोसै आरोना सना लाइक दं थेंक इउ वेलकाम मानोथो सोलायखो जोंना सोलायबाय थानो हाथ' बेजों आइडिजों थादो ओमफ्राय बेजों आइडिजों थादो ओमफ्राय दैथुन आदा थेंक इउ सार नानि होनदों आना एलाय मा खालामदों आदा आं आदा जयन्त आं लासैबाबो नुदोंथ' होनदों ए नंगौथ' दहाय फरायाखै माथो आंनो जोबजासे थादोंना आदा दैथुन होनदों आंना बयनाय दिं होनदों ए नानि होनदों औ ओइ दिं जोंथि होनदों औ दिंगा जोंथि होनदों औ लागाव खमायना दे जागोन समायना आगै ओमफ्राय नोंना मानोथो कमेन्टआनो हाबाखै ना मा जादों जयन्त आं नोंनो ब्लु होदों नों अब्ला थांबायमोन खोमा आंनो आरो लेटबाबो बयनोबो फरायो आदा गाज्रि दा बिदिनो जायोना एखमबा हास्लाबा मानसि बुरजा जायोबा आदा सार मा दागाब होनदों औ मानोथ' ओइ दिङा जोंथि होनदों औ आदा सार मा आदा दागाब होनदों औ दागाब खालामदों रा ए केबि खालामदों आदसा नानि जोंथि थामनेलाबो जा मिनिनो लागाखा होनदों आदसा बेखौ नायलायबाय फरायदो नै सोरबा 100% फैबाय दे अके थेंक इउ फामि बहा बिलायो होनदों औ बहुत जालायलायना बेवहाय बैलाय 1 होबाय नों होबाय आरोना आदसा बहुत जालायलायो बेयाव थुबा देरहानाय फैयो ना 100% जाबाय बैलाय बिदि आरोखि ना खम जामला नेटआबो मोनसे जायगायावल' नाङो आरोना सासेल' बहत होदों माथो औ नोंल' होदों आरो ना दा सासे थुबावा बैयाव ओरै आगसि साइदजों 1 2 3 ओंखारगोन आरोना सोर साबैसे होयो बेवहायनो ओंखारजोबो आरोना बे थुनाया बेयाव थुबाथाय ओंखारजोबगोन आरो नों अबेखौ थुयो बै मोननै अपसन दं आरो अबेखौ होयो जिखुनु बेयाव ओंखारगोन आरो सासेल' भट होदों जोंथि अ फामि दंना एलाय फामि मा खालामदों नों आं फैबाय होनदोंमोन ना हेल' आं मोजां गानाखैलै एखि आं होनदों आं होदोलै होनदों आं होदोंलै ए नों एल बि होदों नामा नेट जोब्बाय दासो लन लाना फैबाय आं थब्ल'सोना नुबाय नोङो फाफि साला नोंखौ होनखादोंमोन आङो खम नङा नोङो साला बिदि सोबाय दाना आयौ दिनैसो गुरि नुखो आंलाय आंनि मोजां अबाव दोननामोनथाय जा ओंखारो आं नोंनि एल बिखौ आदसा सार नंगौ थामनेलाबो गाजा साइस होनदों आदा सार औलै टफि वेलकाम बहा ए बारग'लांबायसो साला आजि बिजि आजा आदसा नंगौ अके दे आदा गोजोननाय थाबाय आरोना बिजिबालाय माथो खालामबावनो आदसा दिनै दे वेलकाम गोजोननाय थाबाय दे र' आंजों रायलायथ'नाङा ए ओमफ्राय ओंखारलांबा खिन्थु बिगुरा बिसि जागोनलै आंनि राज
जाफुंगिया फैगोन जोंना दाउ बिमाया नायनि मासे मिनियो लागा थाइबे होनदों नानि मासे मिनि लागा थाइबे होनदों आदसा बेनोथ' बिजिनो बियो र' नायनां बेखौ मिनिबाय ओमफ्राय सारा नै बाव दङ मुजाया मोनसे बेथ' दंबासो मिनिबाय आरोना ओमफ्राय सारा थामनेला बहा गोमाखो फंबाय होनदों ओइलाय दं दङ बेलाय थामनेला गोमाबा गोदान बानायफिनजायो आरोना दङ मिनिबाय आरोखि सार आं मुजा गानग्रानोलै ओइ जोंथि थांबाय नामा फामिया साला नानि बिमा बियो फैगोन ओंखाम ओंख्रि संदों बियो ओंखायनो फैयाखै र' फैगोन फंबाय नोंखौ लोगो हमगोन आं बे बाराव जागोन सार जागोन गैयाना आंनि एकाउन्टनिफ्रायसो फैसा थांजोबबाय माजों लाबोनो हाला लाबोनो जेबो फैसानो लाबोनो हाला गाबोन एसे समफोर एसे बाहाय फैसा थाइसेबो गैला एफा बुरजा फैसा गैया आखायाव थाइसेबो मा होनदों जोंहा मिनिबाय सारा बियो नैबाव होनदों फंबाय नोंखौ लोगो हमगोन आं बे बाराव जागोन सार आजां गाजां खालै फंबायना इन्जय खाना होनदों औ आजां गाजां खालै फंबाय जा इन्जय खा ने होनदों बिराद इन्जय खा आदा सार सामब्राम जिरदों आं अन दं फाफि मोदोन सामब्रामसो जिरो मेगनाव मोदै ओंखारलायनाय जोंथिया बहा थांखो फंबाय जोंथिया गोमोर सामब्राम जिरफैबाय साला फामि फैबाय दाना मैया आं बिखौ नागिरगासिनो दं दहाय आंनाव फैदों दा फुङाव ओमफ्राय केबि बाजैनाव थांदों ओमफ्राय हनै दानि आदा दैथुनाव थांदोंना दहाय खनसे दैथुनाव थांखांबाय ओमफ्राय भिलेज मेदामनाव थांदों बे माबानाव फैदों मा नामलाय नैबे समायना नार्जारिनाव फैदोंब्रा जयन्त बेनाव फैदोंना कमेन्टखौ फरायख'नो हायाखै बेस्रा खम जारला मानसि फैबाय थायो बेनावबो ओंखायनो
ओरै नाहरलाय ओरै नाहरलायबा कमेन्टआ थाबथायो। दे नानि खामथाब होनाङा होनदों। अन दं आदा सार आं थब्ल'निफ्राय खारा होनदों। खारखायानो दा खारखा मोनगोनबो एमबि लानानै खस्थ'नो दा हराव सोरजोंबा बेरायबा खिन्थु लावथिया बिखुङाव गंबैसो दं मोजां जानाय नंखाया आरोना। औ रा नानि होनदों मिनिबाय। हांसो जोलानि गाबनाय बादि कमेन्ट फरायनाय दे फंबाय। अन दं दे फंबाय होनदों। दे मा खालामनो नागिरदों सार ओमफ्राय? दानि आं लोगो मोनदों। आदसा होमबालाय माथो रायलायाखै? आंनाव फैनो सम मोनासै बेयो फाफिया खदालजों जावनां र' फैथों बियो। सालाखौ आदा सार फामि औ राइट फाफि खोन्थानानैसो लाबावदोंलै देहरदोलै हाथाया मिनिफैबावदोंसो साला खोन्थाफैबावदोंसो बियो। अन दंनो र' एसे बिजिनो बेस्रा जों फामि सना एसे बिजिनो बियो। एसे बिजि मानोना आइ माइरं जावनाय गैयामोन ना? संनो ओमफ्राय दंखायो जावनाया? होद लाया होनदों बेबा मा जादों? मानोबा होनदों बेनोथ' र' फैनो हागौ बियो आंनियाव फैयो फैनायालाय। टाइम मोनाखै बियो र' टाइम मोनबानो खारबोखायो। सोर आदा जयन्त हो आंखौ बुंदों नामा? नोंखौ होनाखैलै खि जोंहा खनि बाजैखौ होनदों। नोंखौ बुङाखैब्रा खनि बाजैखौ होनदों। नोंखौ होनाखै नोंबो खोनादों होनबा? होनदों। आं रायोना बेखौ। माजों जागोन फामि? माजों संगोन? नों खोनादों नामा? गुसुथारलै माथो। अन्थाइ बाजाब बिलाइजों संगोन सना मासे गोथावलै फाफि आयु आयु एफा गोथाव। आंबो जागौमोनलै। खम जारला आंबो जागौमोन ना। हनै जिमि खर' गिदिरा देखा हरदोंलै हाथाया मिनि फैबावदोंसो। अन्थाइ बाजाबजों जा गोथावलै एखे बा जिमि बसुमतारी माथो प्रफाइला सोलायलायबाय नोंनालाय? औ खोनादों थाम्फै देलाया र' दसे होनदों साला मा खालामदों जिमि? ओइ जिमि थाम्फै देलाय गुस्थियाव लिबिस्टिब फुनलायलायदों सिनायबावाखै आं सोर जाखो नंदों आं बेखौनो साला नोंसो थाम्फै देलाय खम जारला दे होमबा दा हैगोन आं सना दे अके आं बिराद जानो लुबैबाय
मा जाबावनोसै दिनै जोंना खख्लिं जिरबाय। खख्लिं मा होखो आलु लाब्रा बायदिसिना नानान्था लाब्रा होसिगोनलाय खम जाला। जिमिया माखौ मिनिफैखो? थाम्फै देलाया थाम्फै देलाय माखौ मिनिफैदों बियो? हाथफ्लाखौसो गब दौदोलै। आं आब'खौनो बेवाय लिंनो होननाखाय बेखौ होनदों ए आदसा बेखौनो गोसोआव गोलाबाय बियो ने अब्ला है बेफोरखौ बारहो गावबा गाव ने ना मा होनो माथो बै प्रफाइलखौ गाज्रि नुबायमोन होनलाय ओंखायनो सोलायबायलां आदसा साला गन्थंआव सौहरदोलै बेखौ दोलालायलायनाय एफा गिदिर खर' गिदिर देखायफैदों। नुबावासोलै हाबाबा नुदों आरोखि ना बैसो साबसिनथारमोन फाग्लि सिंखावरि थाम्फै देलाय मानो सोलायनांगौ अनसना र' होनदों औ दे एखे सना ओमफ्राय मा होनदों औलै होनदों औ साला माथो खालामबावनो आरो एसे एसेयावनो दाय जायो। एल बि फैगोन बियो गाबोन फैगोन बियो खनि बाजैया थाम्फै देलाया दहाय फुङाव दहाय ना माला फैयामोनलाय सिमि मा खालामदों बेसे एसे बुजायलाय होनदों ए जागोन दे जागोन आं खोन्थागोन जागोन र' आं फैबा एखे जावख्लाबगोन आं बेखौ गावनियावबो दा जों बेयाव फैयाबा गावनियाव थांगोन गावनियाव जावख्लाबगोन आं बेखौ मानसिखौ बिदि दाबदालि खाथें होनो गोनां सिंखावरि मा खालामदों र' होनलायथारदों माथो मेसेज फैब्रा मानि जायाफ्रा मालाय आदसा निदोना दाबो होदों मा मेदामोनहा मा ओंख्रि सना होनदों ए ओंख्रिया जानोलै खख्लिं लाब्रा फुलकबि बानलु एखे मेलाथार खख्लिंजों जिरबाय टाइम लाबाय ना एखे बिसिना माब्रै बिदै फुदुंगोन नामा एखे दहाय आगै सुबुंनाव आंल'मोन आं थांब्ला अन्थाव बाथावनो आंबो दंमोनलै एखे मिथिबायना आंबो दंब्रा आंबो दंमोन ना खिबाजानि डाबल होदों बियो लाइभखौनो गथ'सो माथो सुबुङा उन्दै दैसोथ' उन्दै दैसो गोसोमसोम जामब्राव खानाय लादों खर'आव
खर' मथाथा गोसोम सोमथार सुबुङा साला नों थांदों आरोखि आं खनसे थांनो मोनदों ओमफ्राय नों थांनो मोनासै नों उनाव थांफिननाय जानो हागौ गोथाव बेनो सना आं जि गोथाव मोनो खख्लिं ओंलै एखे बिराद मोजांलै सना आंबो बिराद गोथाव मोनखायो आरोना खिन्थु हाबानि लाब्रा ओंख्रिखौ मोदोमनायसो मोनबावोलै आं मिथिबायना फारमिसना गोथाव मोनलायबावो दे मोदोमफ्रु मोनो आरोना होमबाबो जानो गोथाव मोनो आरोखि गोसो होनानै जायोब्ला गोथाव जागोन गोसो होनानै जायाबा मुगैगोन आरोखि ना जोंना नै केबि आदा सफैदों जोंहा मा होनदों हेल' फंबाय होनदों औ आदा हेलौ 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 मा खालामदों आदा बहा दंब्रा रुमाव दं नामा दायो केबि आदा बाजैयालाय मा खालामबाय दङ लाथा लाथि खालामसै सबाय जल दं सानि आयै सना आं दहाय सोंनो रोङाखै दे मानसि बुरजानि थाखायनो संनो रोङाखै आं सोंनो रोङाखै आरोना नोंखौ नोंनाव हाबदोंब्लाबो आङो लाब इमजि हरनाय मानसिफोरनि बिराद कमेन्ट दंखायो आं सोङासै आरोखि ना होमब्लाबो खोन्थादों आरो नों खोन्थादोंमोन दरमि रानि मोननो नोंखौ नुवाखै आं हा नोंखौ नुवाखै आं आंखौ मानोखि ए सुबुंनाव आदसा बे उननिखौ आं थाङाखैना आरोखि मिथिबायना उनाव आं थाङासैब्रा फार्स्टआव थांदों आं बेयो खननै होदों नालाय खनसेखौ आं थाङासै फार्स्टनियाव आं थांदों खनसेखौ सेकेणडनिखौ नों थांदों जानो हागौ रावबो गैया बेयाव सेकेणडनियाव आं हाबाखिना औ गोथाव मोनो आंबो सना गोथावलै सना लोगो होनदों अ माबासो आदासो केबिनि आदासो फंबाय गुड इभिनिं आदा वेलकाम वेलकाम लाइक होआखैबा लाइक होदो अननानै लोगोफोर अ लोगोनि बोरायसो अब्ला नों फंबाय होननायाव मिथियासै आरोखि नों आरोखि औ सना आं फरायख'नो हाया बारा मेगनसो मा होनदों ओखे माने नों कमेन्टखौ मानो फरायख'नो हाया नोङो नै बिदि अफ खालामनानै दोना ना बेबायदि अफ खालामनानै दोनबासो फरायख'नो हायो मिथिबायना नोङो नोंनि बै ब्लारजों माबाखौ नुहुरजोबा आरोना कमेन्टफोरखौ नोंनि भिडिअ नोंखौसो नुबाय थानाय जायो जेनेबा नै आं खोन्थानि बेयाव सानावबा बेयाव आंखौ माबायदि नुगौमोन बेयाव आरोना ओंखायनो नै ओरै भिडिअ अफ लानानै फरायनांगौब्रा आरोखि साला दहाय बुगोसोमलांगौ खाथियाव मोनबा खर' थांनो अ होनदों र' खुसिया हास'नि आं आयौ खम जारला गावल' जायो रायख'सा राबना महा फाफिया आंनोबा हरालै नोङो जा दुखु मोनोलां जायो फाफ्रि खुदै गनानै थानोसै ना आं दिनै होनबालाय थाब दहरखा आंनो मोदोम साला नै रायखांबाय जिउ गोलावथार आयौ मेदाम आदा निन्दनाव दंहैयोमोन ने आदसा थेंकिउ मेदाम वेलकाम वेलकाम गुड इभिनिं खुलुमबाय मेदाम खुलुमबाय आयु नायफैबाय आरोना नोंना बाजैया दं साहा खालामदों अ खोनागासिनो होनबालाय होनबा थोद केबि बाजै ओइ केबि बाजै साहाखौ दाहाय फुदुंनानै दोनब्रा जोंनोबो गावल' स्रोब स्रोब थांजानो आयु माबायदि स्पिडथाय गब जानोसैलाय होनसैलाय फरायसैलाय माला माला हानो माला माला खुबैसनो फाफिसो इमान खरा जायो बाब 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 फिउ गारसनसैलाय नुस्लाबबावला थ्रोबनो जानोसैलाय कमेन्ट फरायसैलाय हाथायाथ' एखेबारे टर्सलाइट सेरनाया फेल मोदाननाया केबि बाजैया बा मालाय खम नङा जानायाव गरसे गरसे साला आखाइया बिराद स्पिडथार बेना जानाया हास्लाबा माहाय माहाय थांब्रबो ओमफ्राय सामफ्रामबो सावखौ खोन्थाब्रबलाबायबाय थायो बियो बेरेबा
साहाखौ खोन्थाबाय थायो। नोंना बाजैया साहा फुदुंदों औ आं दिनै नागिरगोन र' होनदों ए नागिरदो आदा। टाइना मोनब्रै जाबाय थेंक इउ। जोबोद साबायखर मेदामा मिनिबाय हनै सफैबावबाय केबि बाजैया हाबाब खोनाबावबाय थोद खम जारला। केबि आदा मिनिफैबाय हाथायाव नै बा दौहरगारदो बाराखौबा र' मा होनदों आदसा खम जारला खम लाइक दन थब्ल' होनदों थेंक इउ मेदाम थेंक इउ इट्स अके ओमफ्राय मादै जना होनदों औ फामि र' दे साहा खालामदों आं आगै लाइक दन औ दे बाजै अके बाजै सना दे खालामदो आरोना मोजाङै फुदुं गोजौआव फुदुंनाया आं सासे मानसिखौ नुदों आरोना लाल साहा फुदुंबाय गेसाव गथ'आ थाबायस्लिंनाय ओमफ्राय बेनिफ्राय गथ'आ साहा फुदुंनानैहाय गोजौआव नालाय गेसा साहाखौ बोख्लायना गावनि खर'आव गोलैजोबदों खर'आवहाय हिनजावसामोननो गथ'आ हौवाया बेंगालराव खामानि मावहैयोमोन गथ'आ ओमफ्राय थैबाय आरोखि ना बियो बिराद गाज्रि रेकर्ड आरोना बेयो बिमानि सायाव आरोना बेफोर दायथ'आ ओंखायनो गथ'फोरखौ बिराद साबधान गेसा गोजौआव दोनो नालाय लाल साहा फुदुंबाय बियो लाल साहा फुदुंनानै गोजौआवहाय माने गेसावहाय फुदुंगासिनो दङ गथ'आथ' थाबायस्लिंनाय नालाय जेबो बुजिया हिनजावसामोन आरोखि ना ओमफ्राय बे कुकारखौ हानहरनाया साहाखौ बोख्लायहरनानै गावनि खर'आवसो साव गोलैनानै गथ'आ खामनानै दुब्ला थैदों आरोना बिराद दुखु सासेल' फिसाजोमोन बेनो फार्स्टमोन आरो खम जारला आं नुनानै बिराद दुखु मोनदों आरोखि बेखौ र' दे साहा खालामदों आं आगै लाइक दन औ दे लोगो होनना मिनिबाय औ साला नोंबो मिनिबावबायसो बेवाइ खुनु मा खालामदों जानो सोंनो रोंबावासै आरोना दं ओरैनो होनदोंमोन न' रुमावनो लोगो होनना मिनिबाय आरोखि हाथाया मोदानो फैबावदोंसो लोगो लाब हरबाय आरोना थेंकिउ लोखि ओमफ्राय जोंहा केबि आदामोन दिङा आगै नों बहानि जाखोरा होनदों आदसा दिनैसो सोंबावबाय आदा नोंबो आङो ओरै थिबखायनिब्रा नैबे माबामोननि जोंहा फामिमोननिनो स्रें जोंना बे लाइनजोंनो फैबानो जाबाय बेयावनो थिबखायनि एस आदै थब्ल'आ खुजिथार नों आदसा आयदै खुसिथारबावसो आरोखि सना अ बेवाय मा खालामदों रा होनदों जानो आंबो सोंनो रोङाखिसै सोंहरदो नोंखौ आदा औ मादै मानो एथ' नोंलाय एसे मादै होनदों अ नोंबो सोंनो थिन खम जारला उल्थासो फाफिया आं उन्दुना दं र' बेवाइ होनदों ए होमबा केबि आदायाबो होमबालाय साहाखौ गाइखेर साहा ना मा फुदुंदों बियो केबि आदा ना लाल साहा खम जारला जोंहा जयन्त आदाया मा होनदों हाय होनदों आदसा फैबावआखै ने ओमफ्राय साहा लोंबाय दं आं आलु केबि बाजै फाफि आलुवा आंखौसो आलु जाफैबाय दाना आलुआ आलु थांबाय दाना आलु आंनावसो फैलायबाय खम जारला फाफ गाइखेर साहा ना लाल साहालै देखाहरदोलै हाथाया मोदानो फैबावनायखौ एस आदै होनदों औलै होनदों र' बे आं रागा जोंखानाय मा होनदों फाफिया मा होनदों आं रागा जोंगानायखाय खुसि बे मादै आइ
साला खाफालावसो सौदोलै गिबाजै थोद साला एस होनना मिथिबाय मेदामा जोंहा आलुब्रा दा मिनिहां आइदै आलु होनबावबाय जाहैदों जारला गिबाजै आइ खम जारला जोंथ' आदाया मा होनदों आलु माने सालु औ बिराद सालु दुनियावनो आलु दालि बिराद सालु दुनियावनो कन्टिनिउ बाहायजानाय बुस्थु आरोना बे बुस्थुआ आलु ओमफ्राय दालि औ बाहायजानाय जेरावबो बाब जेरावबो नांगौ जायो बेखौनो हाबा हुखानिफ्राय आराम्भ' बे गैयाबानो खाना दुनियानो आलु गैयाबा जोंथ' आदा आलु माने सालु होनदों थावबाबो थावाबो आलु बेनो आरो दहाय नुबाय नालाय मा होनदों आरो दहाय नुबाय नालाय मादै बेखायनो खुसियानो लाथ्र' हाया जादों मादै थब्ल' सनाया फाफि सना जिउ साला एरबावदोंसो जोंहा केबि आदाया मा होनदों दिङा फंबाय हागोन ना नोंनि महर देखायनो नों आदसा गाबोन सानाव नायदो आदा मोनायाव नुला सिनायला मोजां नुला आरोना गाबोन सानाव फैदो गाबोन फुङाव होगोन आं होमबा नुगोन आरोना दा आंखौ नुनाय नङा आरोना खोमसिसो मानोना बोरै सिनायगोन दे खम जारलालै आयै दुखु मोनलाय लांसै आं केबि आदा नों नायनो लुबैदोंमोन ना खम जारला जोंथे फाग्लि मा होनबावनो आंलाय केबिया खायाखैबो बेस्रा आंखौ नुफेराखै आरोना बियो ओंखायनो बिराद जारला दा बोरै नुबावगोन हरनि नायनाया आलादा जायो आंनि न' सिङाव दंब्लासो दा दुखुसो मोनलाय लांसै आं खम जारला सानबा मोनसे खोथामोन लोगोसे कारेन्ट गैया माजों नुगोन केबि आदा नों नुफेरखायाखैना खम जारलालै जोंहा मेदामा होनदों जोंथि फामि होननायखौ मिनिबावबायसो देखादोलै आदाया थाइनै गाहाम मिनि फैनायखौ कारेन्ट गैया नामारा फंबाय गैयालै केबि आदा गैया लाइट गैया आरोना बिराद जारला आं थानाय जायगायाव आरो दस्रायाव दोरबाथाय गैला गल गल आरोना मेदामा मिनिबाय आजा होनदों अ फैफिनबाय आदा नों आदसा दे देखाय थब्ल' बेवायनो आदसा खम जारला बोरै देखायबावगोन आंलाय आरो लोगोसे नैबे थामनेला होथेयो आरोना नैबे फटकआनो आङो सिगांनिफ्राय लानायानो बे फट'आ आरोना आङो बेनो ओमफ्राय दे रा नायनि फंबाय बिदाखौ लाजिया नामा लाजियो नामा लाजिनांगौथ' बिदाफोरखौ लाजियाबा खम जालालै लाजियोब्रा औ मा सना मैगं सुदोंमोन आं सना दे सुबानो जाबाय सोरबाफोर गोदान दंबा लाइक होदो आरो ना गोदाना फैदोंबा लाइक होआखैबा बावदों जानो हागौ थेंकिउ बयनिसिमबो आलु नङाब्ला जेरावबो थायो आलुआनो साइड
होयो होनदों औ सात होयो आलुआनो नंगौ जयन्त आदा एखे औ नङा नङाखै नोंखौ खिन्थिदे आदसा नुमाराखै आरोखि ना गुरब्लाब्लाखौनो खम बाजै आयु नंगौ दे नुवाखै आरोना एथ' नांलायो खमलायो जोंखौ नुवाखै आरोना र' दा देखायनोसै आं होनबा नुगोना नुवाथाय नैबेखौ गुवार खालामबासो नुयोलै नोंसोर नुगोना नुवाथाय खोन्थाहरलाय आं गुवार खालामनो आरोना नैबेखौ जुदि गुवार खालामबासो आंखौ नुगोन आरोखि र' माने बे साथियो नालाय बेखौ साथि होनि आं नुगोना नुवा नायनि आं हेल' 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 खम जारला नुदोंना नुवा गोसोआवसो दंसै बिस्रा हेल' केबिआन केबि नुदोंना नुवाखैथाय केबिआ दाबोरो हेलौ हेलौ थांखो ना माखो ओमफ्राय दा नेटआ गल गल जागोन आरोना केबि आदा हेल' हेल' होद जानाय नङा ओमफ्राय मा होनदों मा होनदोंथाय दिङा आलु नङा नुवाखै नोंखौ खिन्थि दे होनदों अ खिन्थाबाय केबि बाजै जोंहा नै बैनाय सफैबाय लाइक गुमै होनदों अके थेंकिउ आं दुखुबाबो दुखु नङा दै अ नंगौ आरो ने थेंकिउ फैनाय गोजोननाय थाबाय वेलकाम ओमफ्राय आजा होनदों आदसा थफिनाम आदा वेलकाम ओमफ्राय जोंहा अके दे दिङा फंबाय दे होमबा बायथ' दे दे अ बायलाबाय ए नुबाय आरोना होमबालाय ने आदसा नै जोंहा जोंहा अनामिका बाजैया सफैबाय आरोना थेंकिउ बाजै सना वेलकाम गोजोननाय थाबाय जोंहा केबि आदा बेवाइ भिलेज बायबाय दे होनदों औ नुखो ना माखो बेबा आं देखायबायमोन आगै अनजालु थगायसुला बिब'खौ थगायग्रा होनदों आदसा जालायबाय खम जारला बोरो आंना होनदों र' आजा आजि मा होनदों आमि आमि रब' होनदों आजा आमि रब' मा होननाय जाखोलै थफि आदा बर' आजा आमि बर' आं एसामिसखौ रोङालै खुनु जेबो रोङा ओमफ्राय जोंहा बाजै अनामिका सनाया लाइभ हरदों आरोना लाभ सेम टु इउ मेदामा मिनिबाय नार्जारि सना फामि सना खि लाहरदों सना ओइ सुखे जि फैबाय नामा होनदों ओइ सुखे जो जानो जोंहा अनामिका बाजैया गल' नाहरबाय खम जानला मेदामा मिनिबाय सुखे मा खबर आदसा बेखौसो सुखे होनदों आदसा जोंहा जयन्त आदाया अ सुखे होनदों अनामिका बाजैखौ ना दे आयु आंना सनाया अन्थाव बाथाव एखे नोंबो नायखोमादों नामा होमबा खुसिया सुहैनाया आब' सरि नोंनि एलबिजों आंनि टाइमजों मानो मिलाया नों गाज्रि मोननो हागौ होनदों ए मिलाया आरोना गाबलायबाय फैनाय खम जारला जेबो नङा आगै अनजालु होननानै गाबबाय मोजां सुखेजो नोंहालाय होनदों अ मिनिबाय अनामिका बाजै सनाया आं गुबुन टाइमाव होबा आं गोसो बायदि जाबासो थानो हायो नाथाय नोंनि एलबि समा
बारोबा सरि आब' होनदों बेनोथ' लाभ गुरु मा जाखो होनदों औ नाय ओमफ्राय जोंहा किबि आदा नुखो ना माखो जिखुनु आं खोन्थादोंमोन दे नुबाव दे गोजोननाय थाबाय नुबाय दे गोजोननाय थाबाय फंबाय हिर'खा फंबाय दिङा नाजा आइनै लाजियो आइनै किबि आदा खम जालालै आं फरायबावलासोलै दे जोंहा एस एम आदा सफैबाय थेंक इउ वेलकाम दे नुबाय दिङा नास्राय बारग' फंबाय एस एम आदा वेलकाम गोजोननाय थाबाय एस एम आदा मा खालामदों दालाय आदा नोंथ' बिराद मानि ओंखायनो खोन्थाखादोंमोन ना सोरनिबा लाइफआव बेस्थ' होननानै बाय बाय अल गाइस होनदों दे किबि आदा गोजोननाय थाबाय बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो बिबुंथि लाखिफैनो थाखाय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय के खुनुरुखुम होनदों दे आगै अनजालु जेबो नङा होनदों नों हायोबा एलबि टाइमखौ सोलाय आब' प्लिज ओमफ्राय आं थानो हायाबा गावहा दुखु मोनो होनदों बेहा टाइमा बेनोल'लै बैनाय माथो खालामो गुमै हाय होनदों आरोना अय गायदे अमाया माबार लांफैदों आदसा अमा गारखावलाजोबनोथ' मेदाम नोंसिनाव दहाय फुङाव आदार बिनाया खम जाला दाउसिन दाउलानो सरि आब' होनदों हरबाय आलुआव नुबाय बेनो किबि बाजै आलु नुबाय बे फरायजायालै कमेन्टआ खम जाला आलु नुबाय बे थोद किबि बाजै मिनिबाय बेवहाय सना दे बाय बाय होनदों थांबाय ओमफ्राय एस आगै होनहरबाय आरोना हाय होनदों एस एम आदाया सुखे जों एलबि होबा नों एलबि होआ नामा होनदों होयो दा 9थायाव होगोन बियो आगै अनजालु आंनि टाइमा बुंबावनो होनदों बेथ' जेबो बुंनो हाया टाइमखौनो मोना खुनु थिग गैया नटिफिकेसन नुबासो हाबनो हायो आरो जेबो नङा आगै अनजालु सना होनदों पाफि नायदों नोंखौ दिङा नोंनि बिदाया फाग्ला होनदों औलै आलुसो नुबाय आंखौ थोद किबि मानसिना नोंलाय खम जारला मा ओंख्रि गुमाय होनदों बेनोथ' मा ओंख्रि संखो बेबा जों मिनिबाय पापिया ओमफ्राय हाय होनदों जोंहा जिमि थेंक इउ हनै बैनाया गाबै नागिरगासिनो फैयाखै होननानै गाबदों गाबा होननानै थगायनाया साला गाबदों बियो थिख्लायना हर जिमि नोंना हिर'आ गाबदों नोंखौ नागिरनानै बेवाय सना मा खालामदों होनदों जानो न'आव फैखो ना माखोथाय नों जेखि जाया आं रायजासिगोन खिन्थु आं बिजिमोन आब' नोंखौ आं असे मोनो आंबो जोबोद दुखु मोनो थानो हायैनि थाखाय होनदों लाभ गुरु हो लाभ गुरु आइ लाभ इउ होनदों लाभ गुरु आइ लाभ इउ जालाय मेदामखौ बयलारजों थास' संदों आं खामानि मावनाय जासिगौ मा होनदों जासिगावनो जाना फैबाय एस आगै होनदों खामानि मावनाय जायगायावनो जाना फैबाय आरोना दे एस एम आदा दे माथो खालामनो जानानै फैदों हामदों ओमफ्राय जेबो नङा आगै अनजालु सना आंनि होनदों पाफि लाभ फरलायबावदों लाभ गुरु होनदों आरोना मिनिदों ओमफ्राय हाय खोरखि नाहरलायबाय नोङो जिमि आदसा बिदिसो दहयनो गाबै नागिरदों बैनाया पाफि सिंखावरि साला गुमै गोथाव दे होनो टाइम सोलाय आब' प्लिज बैनाय बे सोलायनो हायालै खुनु थिग गैया
मा होनो सौजानो लावगुरु होनदों। आदसा आगै अनजालु सना दे जागोन नाजागोन आं मा होनो आगै सना होनदों ए नाजाबानो जाबाय अन होनदों ए दे र' दे लोगोफोर आं खाम जानि ए दे मा ओंख्रिमोनथाय सोंनो बावलायलांबाय आं जोंना जयन्त आदा मा ओंख्रि संखोमोन बेबा आं दं बेवहाय उन्दुना दा थांलायसै श्राद्धनि बाजारनि लिस्ट खालामनो बेवहाय होनदों ए आदसा सातदिननि फरियाव जायोमोन ने जोंहा फानद्राया जोंहा माबाया अनामिका बाजै सनाया दं दाना अ दे आंना सना फैखाबाय होनदों मानोथो गाबनो नागिरा नोंलाय साला मैया गाबा होननानै बिब'आ रायाखै साला खुसि मोनदों गाबज्रिलाय सना आंखौ होनदों आदसा जिमि गाबज्रिनो थिनदों हनै मेगन साहोलै होनदों हा मेगन साहोलाय होनदों ए गाबज्रिनानै बेवाय सना अ दे होनदों जोंना बाजै सनाया लाब होनदों मेदाम जोंना ओमफ्राय सनाया मा होनदों मादै मा ओंख्रि होनदों जोंना मेदामा मा होनदों लाब गुरु होननानै एस आदै बारजा रुटि होनदों ए रुटि जायोथ' हराव बावदोंसो लाब गुरु मा ओंख्रि हो होनदों हनै गोजौआवनो खोन्थाबाय जोंहा बैनाय बेनो गोथाव मादै सना होनदों औलै सना बेनो गोथाव सना नों लाबोदों दे सना लाब गुरु आलु भाजा रुटिसो होनदों ए गोथाव रुटि आलु भाजा बेनो मोजां आंना रायलायाखै आब' नार्जारि हनै होनदों जानो मा खालामदोंथाय जिमि सिंखावरि आयै मानो रायलायदिया नोंलाय बोरै जाखो रागा जोंखो ना माखो जोंहा अनामिका बाजैया हाय होनदों आरोना आंनोबो लाब गुरु होनदों ए हरदो होमबालाय मेदाम बेनोबो जोंहा बाजै सनाया लाब हरदों थेंकिउ आलुहाय नोंखौ नुबाय आंना बोराया मोखाङावसो सौदोलै आयदै आगै जिमि मानो रायलायदिया नोंनि जराजों हो होनदों बेनोथ' खम जारला जोंहा मिनिबावनो देखादोलै हाथाया सौखादोलै केबि बाजैखौ जोंहा एस एम आदाया अके होनदों मिनिबावनो आयदै मिनिदोंसो मेदामाव मिनिबावबाय जोंहा ओमफ्राय बाजै सनाया लाब हरबाय आरोना आं लाजिबायलै खम जारलालै ओमफ्राय हाय होनदों लोगो हाय होनदों औलै ओइ फामि नोंबो मिनिबावबाय खम जारला मिनिबावबाय गल जादों नामा होनबा अनामिका बाजै मेदाम मिनिबाय सिमि आगै जानोलै थाथ'र' होनदोंमोन बियो दहाय मिथिबायना जिमि आगैया थांसै आं रावबो रायलायाबा आइया रायलायाबा थांसै आरोना लाब हरबाय जोंना सनाया लोगो मिनिबावबायलै आं देखायफ्लांनानै जारलासो मोनबायलां आगै अनजालु बहाबा बुजिगोन जिमि आगैया होनदों बिजिगोन ओंखाम ओंख्रि संदों खोमालै बेस्थ'थार अन लाब गुरु रुख' होनदों बेनोथ' ओमफ्राय थांनो नाङा आगै अनजालु होनदों औ थांनो नाङा आं पापि नों सुनि थब्ल' औलै सना खाफालानो बेनो बिराद गाज्रि जोंना एखे राइट आरोना आब' समायना नोंनि हौवा गुमै दिङानि गोसोआ पापर साइससो सोरनिबा अननाय मोनब्ला बायलाबायो थोद नों बायदि नङालै आयु खम जारला एरदोंलाय हा मेदाम खम जारला लाब गुरुआ आयौ आरे बिदिसो
बैलाय बाथुल लानानै गावजागोन। लाबगुरु नों बबाव दलद था होनदों हा लाबगुरु नों बेयावनो दलद था नोंगौ बेयावनो दलद था कमेन्ट हराबाबो पाप्पि। जोंहा मा होनदों मेदामा रागाबो अरखिबावदों आरोना अनामिका बाजि सना लाभ थेंक इउ आलु अन दं र' आङो मोखाङावसो थांजोबलै आगे अनजालु बेनोथ' बेखायनो रायजादों आंजों सनालै मानो बुजियाखै आं आरो गोसोबाबो प्लास्टिकसो दुंनाय मोनबानो गलिलाबायो आदसा प्लास्टिक बायदि आरोखि ना अनामिका बाजै थेंक इउ जोंहा मेदामा मिनिदों राइट आगै अनजालु पाप्पि साला लोगो सावदों नोङो साला मिनिबावनोसै ओमफ्राय अन अफ एसे मादे पापरसो बेना गोसोआ बायलाबायो सोरनिबा अननाय मोनोबा हाबाब आंखौ सोर अनखो बैनाय आंखौ अनग्रा रावबो गैयालै दुनियाव बैनाय होमबाथ' नोङो आंखौ अना बैनाय खम जारला बैनाया आंखौ अना होनबालाय ने जोंहा मा होनदों मेदामा मिनिबाय एसेम आगै होनदों आरोना थेङालाय थाङालै लाबगुरु आंनि होनदों ए दे आगै अनजालु नोंनि जराजों थांहां थांहां जायो आंखौसो गिना दं आगै अनजालु पाप्पि नों थानायाव मानो थांनांगौ सना खम जारला आयुलै सना मानो बिदि साला आगै अनजालु बिदियावनो गोमाजागोन आंजों ना मालाबा होनदों ए मानो खारनांगौ सना नोंलाय गोसोखौ हमथानो हाया नामा नोङोखि होमबा साला खम जारला सिखला मा होनदों सिखलिजों खाना दोन हा सिखलिजों खाना सुथिलिजों होनदों आरोना सिथुलिजों खाना दोन आब' बेखौ होनदों पाप्पिया खाजानोसो थिनबावबाय बैनाया बैनाय नोंबो पाप्पि जानो लुबैदों लाबगुरु हाय बि होयो ना बाद लानजाय होनदों लानजाय थेमफाट फाट मेदामा हायनाय लाबगुरु हाय ना बेट लानजाय थेंफाट फाट होनदों आदसा औ आब' होनदों आरोना आगै अनजालु ओमफ्राय आं रागा जाबा गाबलाबायो ने पाप्पिया अके खम जारला जुत गैखाया जोंहा बाजै सनाया अन थेंक इउ थुंथां फे लाबगुरु मा रायलायलै खम जारला सना मिनिदों नोङो थाब जाना फै सुखे सना होनदों औ थांखो नामा दहायनो थांबायलै जोंहा मेदाम अनामिका बाजै मेदामा लाबगुरु फे होनदों आदसा लाबगुरु होननानै बुंहरबाय मिनिबाय एसेम आदा अन ओमफ्राय जोंहा मिनिबाय लाबगुरु थुं होनदों आदसा मा होननाय जायोलै बुजिला आं लाब हरबाय सना थेंकिउलै एखे मा अके थुंल' लासनायलाय लाबगुरु होनदों ए आब'आ आंजों लोगोखा गुमै होनदों ए नंगौ आदसा ओइलाय फैबायना जोंहा जयन्त आदा ओंखाम जाखांबाय ना होमबा जयन्त आदा ए मा ओंख्रिमोन लाबगुरु बुजि बेवाय जोंनि गोदान बासा बेफोर बुजिगोन ना बुजिया आदसा
मेदाम मा रावलै बेलाय थुं थुं थां थां थिं थिंना एखेबारे गनद्राय बुला बुरि बुनाय बायदिसो र' आं फैबाय होनदों थेंकिउलै आदा होनदों एस एम आदायाबो बेनोथ' जाबाय लाभ गुरु बुजिनाय नङा खोमा होनदों बेनोथ' माबा थिं थिं थां थां गनद्रें गनद्रि लालाबायनायसो भाषाफ्रानो चाइनानिसो खम जारला रायलायनांगौबा सालायासो जगोन बे बिब' फंबाय थैजासिम लोगोखा जोंहा ना आगै अनजालु फाफि लोगो लाबाय थादों अन एस एम आदा जोंहा आगै सना मा ओंख्रि ओखे होनदों जोंहा बाजै सना माबा खख्लिं दं आलु दं फुलकबि दं बेखौनो लाब्रा खालामनानै जानोसै बाजै सनाजों साब्रैजों बिमा फिसा बिदा फंबाय थिलेब थिलेब बानलु दुन्दिया सिफ्लेनानै ज्रोम जानोसै आरोना आलौज्रो मोनलायलायनाय ओंखाम गुदुं गुदुंनो बाजै सना दागाब आब' आं दं गाब नों साला आगै अनजालु आं गाबला गोरा जाबाय गोसोआ हरफिनबाय होनदों आदसा सौदोलै सालाखौ औ जोंहा लोगोखा आब' रावबो बोखानो हाया बिब' फंबायनिखौ होनदों नायनि आं नायनि सानबैसे औ आगै अनजालु होनदों मिनिदों जोंहा मेदामा थांसै मेदाम थब्ल' बिदि गैया होनदों आदसा आयदै मा गैया जालायखोलै मेदाम खम जारला सबाय नाजों थानायाव बायो फैदों नामा होनदों हा सबाय ना आं थानायाव बियो फैदों नामा फैयाखै आदा फैयाखै दाबो नुजाफैयाखै बेस्थ'थारदां बेस्रा ओंखायनो फैयाखैदां बियो सुखे जाखांबाय नामा होनदों ओमफ्राय उसु औ ओइ सुखे जो मामोनलै होनदों नोंखौ ओंखाम जाखांबाय नामा होनना सोंदों आं खारबाय होनदों बैनाय खारबायसो मानो खारखो खम जारला खारसै थब्ल'नि फावा एस आदैखौ होनदों आदसा रायदों नामा आंलाय मेदाम ओमफ्राय मा होनदों थब्ल'नि फावा एस आदैखौ होननानै मिनिबाय आदसा ओमफ्राय बाय बाय दिङा फंबाय आं बेस्थ' जाबाय औ दे एस एम आदा बाय बाय दे थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो बिबुंथि होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदा थेंकिउ स' माच बाय बाय बेवाइ होनदों औ दे बाय बाय एस एम आदा होमबालाय दे बिजि नालाय माथो खालामबावनो होना बाय बाय आंनाबो 1 आवार्स जाबावबाय नै माब्लाबायनो बा खम जारला ओंखाम जानांसिगोन मोनसिगोन आंनाबो ओमफ्राय बाजै सनायाबो आसि देखायदों आरोना बाय बाय अल होनदों औ दे एस एम आदा बाय बाय बेवाइ सना दे बाय बाय होनदों आरोना मिनिबाय आरोना जयन्त आदाया मेदाम जोंथि होननायखाय फैयासै गोलै बियो थांबाय खम जारलालै नाम गाबज्रिनानै खारबाय बे फाफिया सानैबो खारबावबाय नामा आयौ खम जारला मा जाबावनोसै थब्ल' साला एस आदैखौ मानो खुदुमा होनदों नै नोंबो खोनाखोमादों नायदो नोंबो आइ मेदाम आइदै आइदै थैगोनसो नोंबो खोनादों होद खम थाल लायो मालाय इन्जुर खनायाव थाखोमालायनायखौबो औलै मादै होनदों उनाव बिखा बाजै गाबबाय मानो गाबखोलै बाजै सना मादै सना होनदों ओइ सुखे जो मानो गाबखो बेनोथ' गाबबाय आरोना इलाय सना थब्ला उलै सना अके मा होनदो आइदै खोनाबायलै सिरि थादो खुदुमनांलाना जयन्त आदा मिनिबाय
आं दुखुहाय सुखेनो आयै अनामिका बाजै सना मानो दुखु जाखो जिमि आगै सोरनावबा खारबाय ने जानो सोर सोर फैखोथाय मिथिला आरोना फैबासो मिथिसिगौ फैयाब्ला मिथिला ओमफ्राय मा होनदों नोंबो गाबदो सुखे सना अनामिका बाजै खमजाबो गाबै थिनदों नोंबो गाबदो सुखे सना आयदै गाबनो थिनबावबाय आरोखि आयदै जाला आं मिनिना जुरिमाना नांबाय नों बेटा होनदों आदसा दे सिरि सिरि था जोंथि मानि दुखु सुखेजे होनदों बेनोथ' बेखौनोथ' सोंदों मादै सना गाव खुदुमबायना खम जारला एस आदै मेदामा मिनिबाय आइनै थब्ल' अन सना माइरं सुनो आं देलोखि सुइदो दे सुइबानो जाबाय मानो मबाइलखौ दांबाय थायो नोङो एथ'बांनो बिदियावनोथ' जारला जायो नोङो गावखौनो खेल लाया साल्ला ओमफ्राय जोंहा जयन्त आदाया हाय होनदों नों गाबा आंबो गाबनो नों गाबबा आंबो गाबनो ओंखारो होनदों अ गाबनो थिनदोंथ' बेखायनोथ' जयन्त आदा खम जारला बे गायदे गराय खिगुलिजों मा जानो बाल गावबो गाबो मालायखौबो थिनो बेनोथ' मेदाम आं दिनैसो नुफेरदों बिनि थिननायखौ मिथिगौ दाय गैया फोदाय गैया गाबनांगौ आरो आयौ थोद अनामिका बाजै दिनैसो नुफेरदां गाबनो थिनबावबाय आयै खम जारलालै बेस्रा अन्थाव बाथाव गाबैखौबो गाबहोनांगौ आरोखि इमान खस्थ'लै गाबैखौबो गाबहोनांगौ दे ना एसे मिनि आदसा मिनिनो थिनबावबाय गाब सुखे सना दे गाबबाव होनदों आयदै गाबनो थिनबावबाय आरोखि आरोबाव ओमफ्राय जोंहा मेदामा मा होनदों थब्ल' गवा नों 500 फाइन आदसा जोंथिनाव बिदो जोंथिनाव फामिनाव बिदो मेदाम फामिनाव फामि खम जारला नों मानो थिना आंखौ मानसि गोनाङाव नोंनो थिनदों हरखादोसो मेदामनो जोंथि हरदोसो खम जारला होमबा आं किस खालामामोन ना जोंथि आयौ खम जारला लाजिबायना दाना आङो मानसि गोनाङाव हामग' दे ना प्लिज मिनि ना होनदों जैनोथ' आगै दागाबथार होनदों आदसा मेदामा बाथारलै आयौ बादा होबावबाय आरोना जोंहा मेदामा सुखे फाफि गाबगोन ना गाबा हाबा नों सुखे सना होनदों बेनोथ' मिनिनोसो थिनबावदों खम जारला गाबगोना गाबा नायनि एबाराव ओमफ्राय नै गाबबायना बाजै अनामिका एखे हनै माथो गाबमारबायबो खम जारलालै आयु नों
आंखौ रायखोन आयदाय गाबनो थिनबाय गाबबाय जोंथ' ना खम जाला गाबबाय आयदाय थोद जाला मेदाम जारला ओमफ्राय जयन्त सुखे सना आंजोंल' मालायजों दारायलाय आंजोंल' रायलाय आदसा थोद खम जाला अ दे खिबि बाजै दे बाय नोंहा बेस्थ' ना बाय गथ' गथाय दं बाय लागाव लादों आरोखि बाय आयौ खम जारला दानि गथ'फ्रा बेखौ बिराद लायोलै आं खिन्थु नुबोगासिनो जयन्त आदा बिराद गाज्रि दै बे बुस्थुखौ गथ'फ्रा लागासिनो मालाबा लावथि लानोसै होखासिगोन बे गथ'फोरा बे बुस्थुखौ लायो जयन्त आदा नों हरनाया बे मुजिया बिराद सालु बियो दा बेसेथाय बियो जयन्त आदा मोनसेयाव बेसे बियो बेसे लायो बेखौ आं नायाबो दाङाबो बेसे लायो बेखौ गथ'फ्रा बिराद इउस खालामदों दे बेखौ आं लामा लामा नुदों र' बे बुस्थुखौ अबावबा लोगो मोनबा खिन्थु होखागोन आं ओमफ्राय थैबाय होनदों ओमफ्राय थब्ल' आगै आं ओंखारबाय दे बायबाय औ दे मेदाम आयै जि गोबाव थाबाय दे मेदाम अनामिका दे बाय लादो आरो ना होमबालाय आंनाबो 1 हर्स बारा जाबाय आंजों रावबो रायलायाखै सुखे बेखायसो गाबदों आरोना होमबा मादै थांसै नामा औ थांसैनो सरा थांसैनोलै एखे जयन्त 100 थाखा लायो आयो साला दों माबायदि निसा बेलाय दाम खमनि मोनदोंथ' गथ'फ्रा होख्लायखायो दे बेखौ साला दाम खम मोनो आरोखि मैसोआबो आंखौ नुवाखैनामोन दासो नुदोंनो बिदिसो जाबाय खम जाला मेदाम एस आदै रुथि ना रुथि जानो आं जादो मेदाम दे जादो जाबानो जाबाय दे जाबानो जाबाय दे ना प्लिज एसे मिनि ना सुखेजो होनदों सुखे सना नों आंनिसो सुखे होनदों सुखे सना मिनिबावबायलै खम जाला फामि सना दंना गैला नोङो मानो हराखै अके ओइ कुत्ता कुमेना कुमे दहाय एखौ लांफै होनदों माखौ लांफै नोङो दहाय एखौ लांफै होननाया सोर जेबो होनाखै बे होनदों अमा लांफै होनदोंमोनथ' जोंहा अनामिका बाजै अमा लांफैनो थिनदों नै मेदामा नों लांफैयाखैना अइ कुथा कुमेना दहाय एखौ नुवा लांफै जेबो होनाखै बे होनदों नुवाखैथ' अमा लांफै होननानै बुंबाय दहाय ने मेदाम अनामिका बाजैखौ लांफैद' होनबाय गैया रिप्लाय हराखै आरोना नुवाखै खोमा ओमफ्राय जोंहा आब' बसुमतारी गावदां मा ओंख्रि हो होनदों बेनोथ' सोंबानो जाबाय मादै मिनिबाय आरोना नोंनि लावगुरुजों रायलाय आंनि सुखिजों दारायलाय नों
आइ आइदै नोंनि लाभ गुरुजों रायलाय आंनि सुखेजों दा रायलाय नों होदस जारला अमा लांफै होननाया सोर बे सिरि थालायबावो अमाया लांफै होनदों ए लांफैदो आरोना बाजै लांफैदो ओइ वाइफाइसो लाबाय सना आंना नेट जोब्बाय माथा खारा हो जोब्बाय नामाथाय खाराखै होनदों सना नेटआथ' जोबनाङामोन ना माथो 24 आवार्स देखायो बेखौनो माबासो गैया बेयो नेटसो गैया बेयो ओरैनोब्लाबो माने नेटआ दं आरोना अब्लाबो नाङाखै आरोना बिदि जादों आब' गावदां मिनिथारबाय जोंहाजोंथ' आदा मिनि कुमिना होनदों औ कुमिनाया होनदों सुखिजों बुजासिगोन नों मादै ओइ सना जि मिनि मोजां मोनो आं बिसोरनि अनलायनाय नांलायनाय बिदिनो नांलायनांगौब्रा जोंबो ना नांलायोना बिदिनो नोंहा आरो मेगन सायो फाफि साला देखादोलै हाथाया नै जिमिया फैबावबाय लागाव देखावदोलै मिनि फैबावदोंसो साला जिमि बावबाय नामा थब्ल' या खिबुआवसो मेगनया गरायनि खिगुलि थेख्लि सुनि दादु गोनाङा होनदों इसोर आइदै मेदाम आयु आयु खम जारला हो अनामिका बाजै जारलायानो गैयालै आगै जिमि मानो थाङा नोङो रागा जोंबाय हनै नंबावा ओमफ्राय मा होनदों आं गावदां नङा सना थख्रासो नार्जारि आगैनो थख्रासो होनदों दे अनामिका बाजै सना नों आंनि थाखाय गावदाङा बसना आं बुंबाय थाखायो नुजेननायनिफ्रायनो होनदों नंगौना सना नै नों गायदे गरायनि होनदों आदसा मादै होनना मिनिबाय आरोना माखौ बावनो होनदों ओंख्रि सोंदोंना जिमि नोंनाव ओंख्रि सोंदोंमोन ना दहाय बैनाया खारलांबाय नोंखौ नुयैनि खम जारला फैयाखै आंना आंजों रायलायाखै बोराबबाय आं होननानै जोंजों माने नोंखौ नुयैखाय गाबनाय आं दुखुबाबो आं गाबला दाना सोलायबाय होननायावहाय लाज खम जारला गाबा आं होननानै नङाबा गाबगौमोन नोंखौ नुयैनि थाखाय ओंखारलांबाय थालालै आं सनाया फैयाखै होननानै गाबनो हायासै ओंखारलांबाय आगै जिमि नों बहा खारा बुजिने आंजों होनदों बुजानो आंजों होनदों औ बेनोथ' एस आदै गावदां नङाहा बे बारजिजिसो होनदों ए आंखौलाय बहा बुंदों नोंलाय बेखौ बाल हिनजाव होनदों बाल हिनजाव नामा आंखौलाय बहा नुदों नोंलाय खिबु बाल हिनजाव खम जारला बाजै ओमफ्राय जोंना जिमिया मा होनदों आब' माखौ रागा जाखो होनदों नों खारखोमादों होननानै रागा जादोंब्रा जिमि आं बुजियासै सुखे बुजियासै आरोना अमा लांफै होनदों नै नों सुनि होनदों आदसा मेदामा बहा खारा नों आगै अनजालु नागिरदोंमोन नोंखौ होनदों औ जिमिखौ नागिरदोंमोन नों गादि गोला हारा हुरा जाग्रा नङा नों बायदि गायदि गुदि हारा हुरा जाग्रा नङा आं मैसोनो आदसा खम जारला आंनि फंबायखौ गाबहोहरबाय नों आगै जिमि रागा जोंबाय औ नंगौथ' जिमि आगै सना होनना मिनिबाय मेदामा लेंहर आब' होनदों आदसा लिंहर थिनबावबाय दासो
आं मिनिना जाला मादै आरो आब' गावदांनि कमेन्टखौ होनदों आरो बिसिनि लाइफआव थांलायबा मालाबा थैगोनसो नोङो मिनिनानै कमेन्ट हरनो रोंनाय नङा आंथ' कमेन्ट हरा बिसोरनि नांलायनायखौ ओरैबायदि नांलायो फाफि सुनि दादुरि सुनि गावदां फाफि ओइ उमुक उमुक होननानै नांलायो बिसोरो गावसिनि लाइफआव आरोखि ना ओरैबायदि नांलायो बेस्रा फिसालाफ्रा नोंसिनि आं अरिजिनेल बायदिसो मोनबाय नामा नोंसोरलाय जाहरलाय लायसायसै बेस्राफोर साख्रियाव थांदोंब्लाबो डिउटियाव दंब्लाबो आङो फोथायनो गोब्राब मोनलायलांबायलै सानायखौ मा एथ' नांलायो सानफ्रामबो कमेन्टआव मिनिना थैसै आं मा जाबावगोन बिसोरखौ मेदामजों अनामिकाजों गावसोर हाबलायनानै दादु इमान बुलायहां बुलाय सुनि मोरखि होनलायलायथारसै आरोना आयौ कमेन्टफ्रा आं बेस्थ'मोन आब' होनदों ए आब' जुमुना होनदों मिनिबाय दे फैफिनदो होनबा आगै जिमि होनदों औ लाब हरबाय मा ओंख्रि आगै जिमि बेनोथ' आं सोंदोंमोन ओइ सुखे जो मा इंखरिजों संदों सना होनदों बेनोथ' मिनिबाय सनाया लाबोदों थेंकिउलै सना र' आब' ओंखाम जादों आब' सना दे जादो सुखे सना जुमुना नामनि मानसिया मोजां नङा होनदों आयु सना लाबो दे जाग्रो आगै जिमि सना ओमफ्राय आं थांखांखाबाय थब्ल' होनदों अ नुहैफेराखैना होमब्लाबो ने ओमफ्राय जोंहा सनाया लाबोदों दे थै सुनि सालाय लानजाय जाग्रा नङाहाय आं होनदों नुबाय नों रायलायनायफ्रा खम जारला मिथियैफ्रा अरिजिनेल सानगोनसो होनदों औ नोंजों आंजों रायलायनाय नांलायनाय बायदि आरोना अरिजिनेल सानगोन आरो ना सना लाब लाब सना ओइ गायदे गराइनि खिबुलि थेख्लि सुनि दादु गोनां होननायखौ रुवा हरबावबायलै नार्जारि आगै आं गावदांबा नुवाखै आं दहायनो आं कमेन्ट होदों थेवबो नों रायलायाखै होनदों ए बिजिमोन बियो मैगं सुदोंमोन अनामिका बाजै सना बियो बिराद मैगं आङो आब' गावदां सना आं खामानि मावदोंमोन औ बेलाय ओंखायनो नुवाखै आरोना बियो खामानि मावो बिरादनो हारसिं नालाय सुखे खुरु गोनां ओंखाम जादों जुमुनाजों रायलायाखै सुखे सना ए नंगौ खम जारला सना औलै सना सोरना गल गल जाखो आंनासो जादोंलै ना र' आं नायनि सना दे जुमुनाजों आं रायलायाखैलै आं होनदों रायलाया आं होनदों ए आदसा फाइमि सना दोनसै नामा जोंथि दोनसै दे ओंखाम जानोसै आं दा फैफिनसै आं दसेनो दे जागोन ना जाया आंना जादों खोमालै नोंना जायाखै जानो हागौ जयन्त आगै बे सुनिया बख्रिसोहाय होनदों बख्रिसोहाय बखिसो आरो आदसा लाब हरबाय अके दोनथ'नोसै नामा फामि सना दोनथ'नोसै गोरलै दा फैफिनसै दे ओंखाम जाग्रोनि आं दे 1:35 आवार्स थांबाय आरोना सुखे सना खुरु गोनां होनदों ए सुखेयाबो दं खम जारला थ' आगै ए होनबाय आरोना खम जारला र' सातथासिम होदो सना आयु 5 मिनिटल'सै एखे ओमफ्राय दा फैफिनबावनांगौना एखे 7थासिम होग्रोसै दे होमबा एखे 5 मिनिट थाबावनोसै आरोना होमबा सना खैथा जाखो 6:55 7थासिम ओमफ्राय दा फैफिनबावगोनब्रा आं ने
दाहायबा आं हाबनो मोनो ना मोना बेखायनो र' दसेबाव सना दे जागोन सना जागोन। नोंबा हाबनो हागोन ना हाया दाहायबा जिखुनु एमबि जोबजासे होनोसै आधा घन्टा होनोसै ना नों फैयाबाबो खे ने जिखुनु जोंहा मेदामाबो होगोन आदा मेदाम होखांनानै होनायबाथ' आंहा जारला जायोलै मेदामा 7:30 होयो होखांनानै आंनाथ' ओंखाम जानाया ओमफ्राय थब्ल' आगै होननानै मिनिबाय औ मेदाम मिनिदोंसो मिनिबाय सना होनदों औ दे मा खालामदों दालाय ओमफ्रायलाय ओइ सुखे जो बहा थांखो होनदों दं बेबा मादै सना होननानै मिनिबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों एस आदै खम जारला रमान्टिकआ आदसा फट'खौ दोनखोमानोसां नङाहाय मैसोजों रायलायबाय थादोंना मा होनदों नङाहाय मैसोजों रायलायबाय थादोंना दिङा आगै नार्जारिया आगै सना ए नङाथाय माथो दहाय रायलायबाय थादों ओमफ्राय नाथाय नायस'नाखै बेस्रा जोंहा अनामिका बाजै सना सरि मानोना बिराद बेस्थ'मोन आब' सना सरि बिबाय आरोना हनै औ बाजै रिप्लाय होनो हायाखै आरोना बियो बेबो जानो हागौ थैस मैसो होनदों मैसो नामा आयदै खम जारला मेदाम बिराद जारला खम जारला हाय थब्ल' सना जारलालै एखे जों फामि 2 मिनिटल'सै दे एखे बैलाय 58 थांखाबायना दाहाय फैफिनगोन आं ओंखाम मा खालामगोन नों खयथायाव ओंखाम जागोन होखे खयथायाव जागोन ओंखामा ओमफ्राय दा फ्रि आरोखि नोङो बारा मबाइलखौ इउस दा खालामबा माने गोसोफ्रा आलादा जायोना ओंखायनो बोरैबा मोनो आरो रायजाखागोन बुंजाखागोन आरोना मानोना ओंखायनो गावखौ एसे माने सांग्रां थानांगौ बयबो मा होनदों खम जारला थब्ल' सना होनदों एखे बिराद जारलाखा ओमफ्राय मा होनदों फाग्ला मैसो होनदों गुबुनखौल' लाइन मारिनो नाङा आं गोथै सना होनदों मा होनखोलै फामि गुबुनखौल' लाइन मारिनो नाङा आं गोथै सना मा होनखोलै एखे मानो गोथै होनखो नोङो बुजियासां सना मा गोथै हामालै एखे बिदि होननो दे थोद सना अय गायदे गरायनि होनदों थांखोना माखोथाय मेदामा दे सना जादो दे होनदों औलै सना जानोसै दे आगै होनदों औ ओइ सुखे एल बि फैगोन ना फैयो 8थायाव माबा 9थायाव फैयो बियो जोंहा दानो जाया 8थाफ्रावसो जागोन 7थानिफ्राय 8था 1 घन्टा होमबालाय जारला नार्जारि आगै जेबो नङा दे आगै सना होनदों बिस्रा आब' सना ओइ आं थांबाय सनाफोर बाय औ दे मेदाम थेंकिउ बिराद गोबाव सम रोजा रोजा साबायखर बावबाय दे फैदो नोङो मेदाम दे नों फैदो ओइ होनदों औ दे फैदो बाय बाय मादै सना होनदों औ आं गुबुंजों
होनदों सना। आं गैयैयाव गुबुनजों लाइन मारिनो नाङा होनदां सना। देलै सना मारिया दे मारियाखि मारिबावनो सना दे जेबो नङा दे सानसै आरोना मैयानिखौ सरिलै होखि दे आं ओंखाम जानोसै दे सना बाय मेदाम बाय अना जोंहा जयन्त आदा बाय नोंसोरनि अननायावनो दिनै बिराद मोजां रायलायनो मोनदों लोगो मोनलायदों गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोना बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावदों आरो उन्दै समावबो नों थाखानो होआ गोसो थोनो मोननोबो दाबो डिसटाब मोनसै पापिनि थाखाय बिदिसो खम जारला दे मेदाम फैदो आब' सना बिदिसो होनदों औ खम जाला नायलाय दे बाय दे अनामिका बाजै ओमफ्राय ओइ दिङा दा बुजाय बेखौ होनदों ओइ दिङा दा बुजाय बेखौ होनो अ दे होमबालाय दे जादो सना औ दे बाय बाय आरोना लोगो मोनलाय फैफिनबावगोन आरोना दोद थहा मा होनदों दोनहाय मा दिङा आं सना आगै सना मा होनदों दोद हाय मा दिङा आरोखि दङ थांबायलै बैलाय साथामल'सै अनामिका बाजै ओमफ्राय दे होनदों जोंहा नै हाइ ब्र' सफैदों आयु जिनत हेल' जिनत आं नोंनाव कमेन्ट हरदोंमोनथ' जिनत नोंनो खौमोन आं रिप्लाइ खालामाखै आरोना गोजोननाय थाबाय जिनत नोंथांनिसिम ओमफ्राय आंनियाव मेसेज हरनानै दोनलाय दे जिनत लाबाय दा नोङो आंनि खोथाखौ ने दे आं दोनो आरोना दा दहाय दे आब' बसुमतारी सना थेंक्स इउ स माच आंनि थब्ल'खौ सापर्ट होनायनि औ बिराद सापर्ट खालाम सानैबो ज'नो औ होनदों बाय बाय सुखेजो दा लोगो मोनगोन सना होनदों नुवाखैमोन आं होनदों ए नुवाखैमोन आरोना आंनाव हरदो आरो दा नोंनि नाम्बारखौ हरबानो जाबाय आरो ना आंनो बै माबायाव हर पस्ट ओरै आगदा लास्ट पस्ट थायोना बेयाव हरबानो जाबाय दे नोङो हरनानै दोनबानो जाबाय आरोना आंनो दा जयन्त थेंक्स इउ होनदों औ दे बाय बाय जोंहा जयन्त ओमफ्राय जोंहा जिनित बर' बायबाय दै फ्रेन्डस औ बाय ओंखाम जानोसै ओंखाम खुरबाय पारमिसना दे मा जिउ लाइक दन खालाम हरबाय दे ब्र' औ थेंकिउ गोजोननाय थाबाय नुजाफैनायनि थाखाय दे सना बायसै दे दा फैफिनगोन आं दे पारमिसना बाय जिउ दे बाय एखे बाय